Balik Sogo bien como no Sati mama ya nishi papa si into wati wai ta yari bot aja almost another chitona no hai enjoy ka hablan so yours kuma tumbuke kira bhajin ki sakte hai beta tam sani aba ni kiro wa da ni mane khoak tam da bego ni kiro wa da ni mane tamo kono yaksis udah buksa to yata kan mane ta kan play sama phal kau kha besar kah aban besar kah jora de Halo guys, aku baik. Matanya bagai. Saya rok aja di sini. Makan color bahasa cat ya. Halo guys, yang kemarin jangan pelak-pelak ke. Hampir phone ni langsung. Tidak tuh video live lo. Jujur, mungkin ham baterai nyaman. Ya phone ni. Share banget nunggu nang tahu. Kita share banget nunggu lagi. Nampak guru mustunggu. Tina orang tanah yang le. Tiga. Tapi kelai tanah. Share itam sepangka viewers kita sekitar. Sogo kita mau nunggu aja share bang mani. Jodoh nongkrong. Pelan-pelan kelam subuh nasi di share. Sepi share bang doka. Tunggu baca guys share bang mani. Pelan-pelan ke share. Sini wah bang mana sih? Share bang viewers nasi di. Sesuatu share pai tunggu. Setelah pelan-pelan kelam subuh. Like, share, comment, subscribe, tanya apa boleh belai-belai ke. Silip komen ya kontak klien langsung aja. Belai nanti top share. Ini tahu kah? Nomor sana hani mani nomor tanda. Nomor berpayang tu kah? Halo guys, yang kembali ya. Cerita nana langsung bu. Kamu mana terus sekali tang kamu. Karena sun ki masuk ke ini benar. Hello guys, yang kembali ya. Cerita nana phone kaham. Sini deh, pergi ke share python.
Mai bu naithok siyari bang mane gokai. Ma kana rap tam suk siyari phaitong ka kusama somai hapa kyani wansu mo. Salai thang tong na sidi siyari bor so ga thaji mar tong mani. Aste aste ke ha salai thang tong. Belai belai kai maya genang viewers masa like khlai rikha. Te siyari belai belai ke salai thangi tong. Nubi ma kana rap gala tong masa te salai thaka. Te srap jang rek te sal lak sing sinai mo. Hello guys, beng thangbai kya jotona belai belai ke lam sugu phung paham. Haganang viewers song na maya ganang lukur ma hanya hai. Belai belai na lam sugu. Te jotona no hakam bachi ba ya paru. Belai belai ke phung paham. Te lam sugu. Beng kamai tambai ke viewers song. Ma hanya hai. Lam sugu dakti dakti lai bu phai krang na bagai jotona no. Maya ganang kaganang viewers song ma hanya hai lam sugu. Te beng kamai tambai kya dakti dakti phai na ni lai bo te krang phai na bagai. Hello guys, beng kamai tambai kya jotona no belai belai ke lam sugu jotona like share comment subscribe pune ta phudi. Belai belai ke share ibo na cha ta ungjak. Aste aste komi thang ta pa salri. Te chung gala to ban jab salai salai salai. Jab salai thang nai bo. Te jotona no phung kaham. Bahai tambai. Kaganang viewers song. Hello guys. Te jotona no hanya hai lam sugu lai bu dakti lai bu krang khai bagai jotona like share comment subscribe pune. Phudi belai belai ke. Te joto kaganang viewers maya ganang lukurong na bahai na hai. Lam sugu. Mohai kina logiri tong na bagai. Choya kari nai tong na bagai jotona no te. Wati phai ke live sikhle bangla mas makharana mani bagina wati phai sakno. Phaijak te wati phai ke bor mak khlainya ni hine. Te bahai tambai. Kaganang viewers song. Te belai belai ke lam sugu jotona no live bo. Joto maya ganang kaganang. Tong no belai belai ke. Kabe lam sugu. Te beng kamai tambai kya kaganang viewers song. Hanya hai phung kaham jotona like share comment subscribe khlainya ta phudi. Te amsike share na choke nugui. Te bisi toler gala kusangma phaijang na hane wansuk sidi. Nubi ma kana naro. Sangma sopko ke hane wansuk sidi. Asuke share phai tong ma nugui. Na share bang mani. Busu na choke share phai tong. So salai thangka. Chingo te buskang tong mani no. Te mani bagi.
जत्थ' माया गोनां खा गोनां दङ बाहायनोहाय फुं गाहाम लामसुगु देहायनोहाय नंनोबो बेलाय बेलायखाय पाइपलाइन मुंते खुलुमते चिबाय मारो ते महाखेलगिरि नाय थंग बागै जत्थ'ननो जत्थ' माया गोनां दङ बेलाय बेलायखै लामसुगु महाखेना लगिरि थंगि जत्थ'ननो चया गारि नाय थंग बागै ते जत्थ' माया गोनां दङ बाहायनोहाय बेलायखै लामसुगु ते महाखेना लगिरि थंनांथुं ते नंनि सापर्ट महाखेना मानथुं सालब्रुम बुरुम नंनि हामजामु ते जत्थ' खा गोनां दङ बाहायनोहाय जिबाय आफारो फुंजरानि फुंखाहाम दाक्ति दाक्ति लाइबो फाइनानिंथुं दाक्ति दाक्ति लाइबो कुटुंबो फाइबायदि ते जत्थ'ननो हायनोहाय बेलाय बेलायखाय फुंखाहाम जत्थ'ननो बाहाय थंबाय खा गोनां भिउवार्सक माया गोनां भिउवार्स हायनोहाय लामसुगु ते दाक्ति दाक्ति लाइबो फाइनानि जत्थ'ननो ते खोरोंगु ते बेयां खमाय थंबाय क्या भिउवार्स दाक्ति दाक्ति लाइबो फाइबायदि ते जत्थ'ननो हायनोहाय बेलायखे लामसुगु हेलो गाइस बैंक मोबाइल तमको मिथां माहाय मातोगा दाक्ति दाक्ति लामसुगु लाइबो फाइक्रंना बागै जत्थ'ननो बेलाय बेलायखे ते बैंक मैदंमैखे खाजानि माया गोनां भिउवार्स हायनोहाय फुंजरानि फुंखाहाम बेलाय बेलायखे लामसुगु ते सियारि बको मिथांगा गाना गेनि गरिख्या ते हाचालै थांगा तो मनि बागैनो जत्थ' माया गोनां मा खा गोनां दङ बेलायखे लामसुगु जत्थ'ननो हायखेना नायथंना बागै खाबाय लामसुगु बेलाय बेलायखे हेलो गाइस बैंक मैदंमैखे ते नंग सपोर्ट महाखेना मसाल बुरुम बुरुम मल बुरुम बुरुम मालायथु जत्थ' माया गोनां रखा गोनां दङ बेलाय बेलायखे जिबाय गैया ते खुलुमु ते महाखे सापर्ट खालायथंमोननि बागै फुङायखेना नायथंमोननि बागै बेलायखे जिबाय आफारजों बुंनोबो ते आमसुके खालागु नायथंमोननि बागै ते सियारिबो चालै थांगा एक खेता फाइजों फाइजों दै थुखाना के माइकिसा नायथाङा नोंनि फाइमानि यांगखाय थंखरियाखौ वेंखा अंखरखा मनि बागैनो जत्थ' खा गोनां दङ पाइपलाइन मुं ते खुलुमु चिबाय मारो ते महाखे लगिरि नायथंमोननि बागै जत्थ' माया गोनां खा गोनां दङ हायनोहाय चिबाय ते खुलुमु ते लामसुगु महाखे लगिरि तंना बागै सियारि नसिरि तावबो असुनो गोबांखौ ते जत्थ'ननो बेलाय बेलायखे फुंखाहाम माया गोनां खा गोनां भिउवार्सक ते महाखेनो
Logiri tongdi haikino support खालामनो जतननो लामसुगु जोंखौ मायथांमोनथिया बिवास बेलेग बेलेग जतननो फुंकाहां बेलाय लामसुगु जोंखौ मायथांमोनथिया गाइस जों फैखे बिसियारिसो गोरैनो थांफास्रा एसे हिंदो दोखियारि कमेरो रोखोम दंबावो Hello guys, जोंखौ मायथांमोनथिया नायगोनां खागोनां viewers जतननो बाइफेला मुंखौ बायलांसुगु dakti लामसुगु लाइफआव फैग्रोनो बागै इनके बिसोर बिसियारि बांतों सालमान नासिरि संमा फाइकिया ते बिसिया ते कয়েক दिन Hello guys, नोंथांमोनखिया जतननो फुंकाहां बेलेग लामसुगु गारियावनो सलायथांनानै संसारखायनो बाइपासनि जत माया गोनां खागोनां viewers फोरनो बाहायनाय बाइफेला लामसुगु जे मैथांमोनथिया viewers फैनो हायनो लामसुगु लाइक जतननो बाय लामसुगु जतननो लाइक शेयर कमेन्ट सब्सक्राइब खालामनो तापकदि जोंनो सपोर्ट महायकेनो मानथुं ते जत खागोनां नायथांनाय दंबावो बेलेग लामसुगु ते महायकेनो लगिरि तंनांथुं ते जतननो चिबाय ते तामुखलाय तंबाय viewers बासा बायखा बाहाय तंबाय ते तिनिबो लाइभ टाइम लेर थाखा वातै मामांगो खरिमायां थांखा जोंनार सैमांखोना वातैनि बागै मिया हरनिसो वातैबो मानि तिमनि बागैनो महायिं सिव ते जतननो बेलेग लामसुगु बाहाय तंबाय viewers माया गोनां खागोनां लुकुरंनो बाहायनिफ्राय लामसुगु ते महायके लगिरि तंनो बागै चया करि नाय तंनो बागै खागोनां viewers ते बेलेग लामसुगु ननो Hello guys, बाहाय तंबाय जतननो बेलेग लामसुगु ते नबर मकरै आसुक सियारि मामां नुबाय केनानार ते खागोनां viewers जतननो बेलेग बाहाय तंबाय
माया गोनां भिउवार्स संनो बाहायनो हाय लामसुगु बेलाय बेलेखे थिबाय दक्ति लाइव फायनो बागै ते लामसुगु दक्ति फायबायदि गोनां भिउवार्स बे कमेन्ट गया ते जतनानो फुंकाहा बेलाय बेलायखाय सिरिनायदि तंखायनो बहर पानसिबो नक्स कानिया नायखिनले आबाद जतन राबायो हेलो गाइस इनकम थांबाय क्या जतन बेलाय बेलाय खालामसुगु फुं जरानि फुंकाहा बाहाय थांबाय सियारिबो बेलाय नाचो तक तंगन केनारा ते जतनानो बेलाय बेलाय खालामसुगु माया गोनां गोनां भिउवार्स नङा बे माहायके जतन लगिरि थांनोबो बेंक क्या खागोन भिउवार्स लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब खालामनो तापकदि बेलाय बेलायखाय खागोन भिउवार्स बेंक थांबाय क्या लाखि लाबसुगु लाइव फायनो बागै हेलो गाइस बेंक कमाय थांबाय क्या जतनानो फुंकाहा बेलाय बेलाय खालामसुगु आगरतला गारि फैया कमलपुर थाङोना बास गानानै साबायदि जे खयरोग थाराय रखम सानाय आंगर बास बथारि रेवन साबथाना सारे गारि नारं माय आं दङखाय आगरतला थानाय रखबो सारि को गारि चलि दङ साइरवान बुथारदो गारि होनो हेलो गाइस बायं थांबाय क्या जतनानो फुंकाहाम ते लामसुगु बेलायखेनो माया गोनां खागोनां भिउवार्स दङबा बेलाय बेलाय खालामसुगु एथिनै सियारि बेलाय नाचो तफे मा दंखा नुखा खेता फाइसिंग हायो ते जत्त माया गोनां खागोनां भिउवार्स दङ बाहायनो हाय लामसुगु ते जत्त खागोनां भिउवार्स दङ बेलाय बेलायखे फुं जरानि फुंकाहाम ते लामसुगु जत्त खागोनां नाय रंनानो हायनो हाय लाइव फाइक्रोंना बागै ते जत्त भिउवार्स दाउसो जरा लाइव फोरोंगियाखौ बुंनो बाहायनो लाइव फोरोंना बागै ते जत्तनो लाइक शेयर कमेन्ट सब्सक्राइब खालामनो तापकदि बेलाय बेलायखे सियारिन बागै नाचा तक तै गारि चलि थांबायो सब थांबायनो सारि टाउनाव थानायखि साबायदि आरो नै सिमिना गारि गायमानाय रां फैसा करै फुन जाथाया केमेरा बासो क्लियारिंया मनि बागै जथनानो नाकार सानो जत्त माया गोनां खागोनां भिउवार्स गाहाम दे दंबाय ते जत्तनो लाइक शेयर कमेन्ट सब्सक्राइब खालामनो तापकदि बेलाय बेलायखे ते जत्तनानो हाबायखौबो लामसुगु ते बेलाय बेलायखे माया गोनां खागोनां भिउवार्स बेंक खामाय थांबायखे जत्तनानो बेलाय बेलायखे लाइभ लामसुगु दाक्ति दाक्ति थायो फोरोंना बागै देखा गोनां भिउवार्स दङ बाहायनो हाय बाइक फ्लेमुं ते चिबाय लामसुगु दाक्ति दाक्ति फायना बागै ते फोरोंना बागै लाइभ बे आं खामाय थांबाय क्या जत्त माया गोनां खागोनां भिउवार्स दङ बाहायनो हाय
फुं जरानि फुंखाहा बेलाय बेलायनो लामसुगु दाक्ति दाक्ति सियारि बेलाय नायथावथाव बुंनाय बायदि गोसांबो समाय फायखिया खोनान टाइम दिन खैना महालाया नर बुसायनानै खैना महालाया बेरायबायदि सियारि सियारि बेलायखाय बिदि सियारि बुस्थु नायथावथावखाय वांगि दंखा जतन बेलाय बेलाय खेला सुबुं थाइबायदि लाइफआव दाक्ति दाक्ति गोनां भिउवार्सआव बेंक कमाय थांबायखा माया गोनां फोरोंनो हायनो हायलाम सुगु दाक्ति दाक्ति फोरोंना बागै जत' भिउवार्स नुनो हायनो हाय बेलाय बेलायखाय लाम सुगु दाक्ति दाक्ति फाइनां थं लाइफआव नायबो नायथावथाव दंबायखा नायदि हेलो गाइस बेंक कमाय दंबायखा जतन बेलाय बेलायखे लाम सुगु दाक्ति दाक्ति लाइव फैयो फोरोंना बागै ते जतन फुंखा हामचे चिबाय याफारो ते जत माया गोनां खा गोनां भिउवार्स ताकसु जरा लाइव फायख्रिंयाखौ दाक्ति दाक्ति फाइनां थं ते वाति बामानि बागै वाति बागै दिखाखै लाइव फ्राय मंगला ते ताबुंनो खाय थांनानै होनो माख्लाय दङ ते नायदि सियारि राव बेलायनो थंबायखा हाइथिंगते बांमानि ताबो आस्ते आस्ते कमिसि फायदोंखा ते जतननो बेलाय बेलाय खेलाम सुगु ते चिबाय फुंखाहा बाचा दायाखुदा खागोनां भिउवार्सआव माया गोनां नखराव ते जतननो बेलाय बेलाय खेलाम सुगु ते महायखिनो लगिरि थांना बागै जत' खागोनां भिउवार्सआवनो बाहायनो हाय ते पाइप फ्लाइमुं चिबाय बेलाय बेलाय खेलाम सुगु ते काम खालाय थांबाय गास बाहाय थांबाय साबायगिरि ते जतननो हायनो हाय फुंखाहाम ते लाम सुगु ते सियारि तावखाय कमै थांखा बेलायखिनो थाइथिंगते बां मानि ते सियारि कमै तंखा ताबोखे नायदि ओ yang salai thangka se gana faike chakamu belai pila lawa nok tanga naikina tinu hutama jaga lava tamo raisi bai kamiya nadi sini bai ansarang nok busa nanglajak toro gana to joton hono sibai te fungkaham phieng kamai thangmai kya kha ganang viewers rok maya ganang lukurong no bahai no hai belai belai khelam sugu dakti dakti live fai krungna bagai te joto maya ganang kha ganang viewers rok no bahai no hai